दिनै जोंनि थाखाय फिसा फिसौ फरायनो थाखाय स्कुलबो गैया जेबो गैया जोङो फिसाफोरखौ खांनांगौ बानांगौबा जों खस्थ' खालायनानै खाङो जोंनि जेरैबाबो स्कुलखौ नांगौ। बे बड'फोर गामिया 17 बोसोर सालायनायाव जोङो जेबो मोनाखै। इरागदाव सारखौ फसायदों आरो जों दिनै न'बो मोनबाय खारनबो मोनबाय हा फाट्टाबो मोनबाय। जों दिनै बे इउपिपिएल सरकारखौ दिनै बिराद मोजाङै बाख्नायनानै जों दा इउपिपिएल सरकारजोंनो गोजोनै सिथाबना दङ। अनसुंथाइ होनायखौ जोङो जोबोद मोजां बाख्नायदों। जोङो गोदो बिपिएल सरकारनि आमोलनिफ्राय जोङो लामायाव हाथर थरसे गोग्लैयाखैमोन आरो न'बो मोनाखैमोन जों गंसेबो बे गामियाव आरो माबा मा होनोमोन कारेन्टबो गैयामोन। दा दिनै इउपिपिएल सरकार जानाय लोगो लोगो जों दिनै न'बो मोनबाय कारेन्टबो मोनबाय हा फाट्टाबो मोनबाय। जों दिनै बे इउपिपिएल सरकारखौ दिनै बिराद मोजाङै बाख्नायनानै जोङो दा इउपिपिएल सरकारजोंनो गोजोनै सिथाबनानै दङ। नोंथांमोननि गामियाव आरो मा जौगानायनि खामानि मावनांगौ होनना सानो जुदि इउपिपिएल सरकार दायोब्ला? जोंनो दा नांगौआ जोंना मोनसे बिराद उसुबिदा जायगायाव गोग्लैनानै दङ। ओरै थांलाय फैलाय हान्था मेला दं, बेयाव दालां दङ। जोंहा बेखौ मावनांगौ दंमोन आरो जोंना नैबे कमिटि हल गैया, कमिटि हलनि सोमोन्दै नांगौमोन। साननैसो सिगां नोंथांमोननि गामिनिफ्राय मानि थाखाय बिपिएफआव थांदोंमोन? मानि थाखाय मा जानाय? दा जोङो बे बिपिएफआव थांनायनि सोमोन्दोआ जोंनि गामियाव जेबो मोनथियाखैमोन। जों देग्लायसो दानानै दोनजानाय गावब्रामोन। बे गावब्रायाबो जोंनि इउपिपिएल मानसिखामोन। दा हथारै गावनिनो उख्राजोंनो गावब्रा लाब्रबनानै गामिखौ बुरजा सुमजा लेंखां हरसेया रायज्लायग्रा माया बियो हथारैनो रायजोखौ लेंखांनानै ओइबासो मिटिं नालाय मिटिं खोनासंनायाव दा ओइबासो गावसोरखौ माला गानहोनाय जादों। दा जोंना बांसिना फैबाय इउपिपिएलआव फैफिनजोब्बाय। दा बिथांमोननाव जों सोंदों अनेक मानसिफोरनाव नोंसोर माला गानथायनानै मा थांमारसिगोन नामा? थांनायाथ' जोङो थाङा ओरै जादों आरो रायजो राजाफ्रा। जोंहा बिसायख'थिखौ जों इउपिपिएलखौनो होगोन। जों रावबो सरकारखौ जों नायनाय नङा। जे सरकार दङ जों बे इउपिपिएलखौनो सापर्ट होगोन। बनरगाव नोंथांमोननि बियाबाव सोरबायदि लिडारखौ केन्डिडेट होनांगौ जायो? माबायदि आखुथायनि मानसिखौ केन्डिडेट होनांगौ? जों दा आखुथायनि केन्डिडेटखौ नुयोब्लाथ' इरागदाव सारखौ फसायदों आरो जोङो रायजोफोरजों रायजोनि खुला मनरभाबखौ जों दाख्लै जोंनाव फैखांबाय। दिनै रायज्लायनाय होननाय बाथ्राफोरखौ जों हमदांनो हादों जाम्बा जाम्बि रायजो राजाफ्रा। जों दा बेखौनो होजानो लुगैदों। नोंथांमोननि गामियाव अशक गयारि सारा नुजाफैदों, बिथाङा अनसुंथाइ होदों, मा फोरमायगोन? बेनि थाखायथ' जोबोद गोजोननाय मोन्दों आरो गोसोआबो सान्थि मोन्दों। आरो मानि थाखाय जों इयुनाव बेसेबांबा संसार जाबोबाय। जों दिनै जोंनि थाखाय फिसा फिसौ फरायनो थाखाय स्कुलबो गैया जेबो गैया। जोङो फिसाफोरखौ खांनांगौ बानांगौबा जों खस्थ' खालायनानै खाङो। ओमफ्राय बेनिफ्राय जों स्कुल बायदिसिना जों फोरोंनांगौब्ला फिसाखौ जोङो मालाय जायगायाव जोङो हगारहैनांगौ जायो मालायनि स्कुल मानि। ओमफ्राय जायहा जेन'बा थाखा फैसा दं बे प्राइभेटाव सोनानै देरहाबाय। जोंहा गलामान मानसि नालाय जों सोनो हाया। दा बेनि थाखाय जोंहा जानाय लोंनाय जों बुहुद खस्थ' आरो ओमफ्राय जोङो जेबो होफैया। लामानि फारसे जोंहा उसुबिदा, स्कुलनि फारसे जोंहा उसुबिदा। जों गासिबो संसार जानायनि थाखाय जोंहा बिराद उसुबिदा आरो दा। सिगां समाव बेबायदि सोरनोबा आइजोफोरनो बा सुबुंफोरनो बिदि दख'ना बा जोंनो बेबायदि जेबो होफैफेरनाय गैया आरो जों रावनिफ्रायबो मोननाय गोजोननाय जों खिन्थानो रोङा। गामसा गस्ला दख'ना जोंनो होफैफेरनाय जेबो गैया। ओमफ्राय जों बिराद खस्थ'। जोङो दा सारनि अननायाव जों बे फार्स्ट टाइमखौ जों मोननाय बायदि मोन्दों। जोंनि बे बुरि आइजोफ्राबो आइ आफा आबै आबौ जेन'बा जाथि बंस' गासैबो गोजोननाय मोन्दों आरो बेबायदि। जोङो जे समाव जों आखायाव दङ जों जेराव थादों बावनो होगोन। जों जेरावबो जोङो इउपिपिएलखौनो देरहाहोखागोनखा। जोंना बेनो आरो दा। ओमफ्राय थारमाने जोंना मानो होनबा आरो बै समावबो जोङो बेसेबां खस्थ' खालायदोंमोन आरो मिथिं दावथिं गाखो जों गारि मथरजों गावनि गावजों फैसाखौ गारनानै जों थांदोंमोन। आथिखालनि सरकार बा इउपिपिएलनि सरकारा दा मा मावजानो लुबैयो? जोङो जोंनि गलाम संसारखौ जों नायजानो लुगैयो, डेभेलप खालायजानो लुगैयो। फरायनाय मानाय स्कुल तिस्कुल जों लुगैयो। दैनि अरनि जोंहा जारला आरो इयुन समाव जोङो मालाय जायगायाव थांनानै जाहाथे दा फरायहैथों जोंनि थाखाय साया नांगौ आरो बेबायदि जानानै दं आरो। ओमफ्राय जोङो बै समावबो जों अरुनदया मोनगोन होनना जों हाजारसे थगायजादों। बावबो जों हाजारसे थाखा लानानै जों जाजादों। दा नोंथांमोननि लिस्टखौ लांदोंना लायाखै? लांदों दा बर्थमान दा फैया बे खाफालनि खोथा जों बेखौबो जेबो दाबाद दावा गैया आरो। जाने जास्ट जोंना बुंनांगौआ बेनो रायजोखौ लांदोंबा जोंखौबो लांनो हागोन होननानै जों होनाय जादों आरो। औ बेनो बुंनाय बाथ्राया। औ जोंनि जेरैबाबो स्कुलखौ नांगौ।
स्कुलनि थाखाय जोंनो नांगौ जोंहा फिसा गथ' दङ जों गोजानाव जों प्राइभेट स्कुलाव जों होसो जों सोनो हाया जों गलाम गोजा मानसि जोङो सरखारनि माबाखौ जों लानानै जों हास्थायनानै दं आरो दासिमबो स्कुलखौ बेनो आरो जोंना बे एल.पि. स्कुल जानांगौमोन दा जोंना ICDSनिल' दं गथ' फिसा फिसानिल' दङ ओमफ्राय जोंना क्लास 1 क्लास 4 2 बिनिफ्राय गैया आरो 5 सिम गलांनांसिगौआवनो जोंनाव गैया आरो दा जोंना साबेसे माने जोंना गामियाबो गिदिर नालाय बहुद बयनिबो फिसाखौ आं बुंनो रोंला आरो बुरजा दं आरो जोंना गामियाबो गिदिरखा बे स्कुला जोंना 10-12 बोसोर जाबाय नामा बिदिसिम आरो जोंनि बै सिगांनि बिहाव बिखुनजो बिबै बिबौ थैलांबावबाय आरोखि दासिमबो जोंनि स्कुला सिकिउरिटि जानानै फैयाखै आरो जोंनो थारमाने जोंनो स्कुल नांगौ लामा नांगौ जोंनो थानो थाखाय जोंनि गथ'फोरनि संनाय जानाय थाखाय नांगौ साया सायख्लुम जोंनो नांगौ बेबायदि आरो अनेकथा रोखोम दङ जोंहा जों जास्ट मालायनि फोथाराव फुटबल दा गेलेथों जोंनि फिसाफ्रा जोंनि सायावनो जोंनो नांगौ बे फुटबलखौबो बेनो आरो जोंना